Oke po ampre. Ada ko sini. Kami utubra. Kayak
เห็นเพราะnih nau tu nasikan nau lawan ni nau enja aku tu jauh nasikan be nau lawan nau Saya jauh lontar deh bar.
bas ukur pasu bener zai jayakai pasu bener Subasa barnu menahun nih Nausan nyamur atau apa nih? Subasa mana parlang Subasa mana parlang ke? Nada apa ya? Naraya. Natar. Muri aku jalan baik bar, pulang baik. Laman sedikit dong. Baik. Jauh lang baik, jauh lang baik. Baik. Ibar, ni connection je. Ini kuri, sini. Ini jangan ai mau pra main orang ni hujan ni. Kaze जोंनिया गामियाव 34 न'खर दं नालाय दा 34 न'खर आइमो बिथांमोना फैगोन आरो नै फैगासिनो मादैयाबो फैबाय मानो फैजोबबाय जोंना आइमो बिथांमोनहा 34 न'खर नालाय जोंना गामिया रायजोआ जोंनि दा जोबनायनि हाबाफारियाव फैबाय आरो गाबोनना गराय थाबायलांसै सागरजों नाव जावलांबाय नालाय एबार गरायजों उरायलांफिनसैलाय गरायजों होलांसिगोन थाबायलांसिगोन एबार लागाय बेनो माबा कम्पानिनि मावग्राखौसो लानानै फैबायलै गख्लाया कम्पानिनि ड्रेस गानलायलायबावो नै गराय थाबायलांसिगोन Ber, masih nanggu.
Siapa nanggu? Ya, ini kata orang lagi ni. Ya, kerja macam. Dah ready baru nak. Ada, boleh. Langit je, perlu buat. Kenal no, kalau kita lah lazim ya kalau kita. Lagau, Korea ni, lagau, mana? Lanjut dengan lagau. Amasya dah pernah, amasya buruk, nak Korea buruk. Leng national kaya amasya, kau leng apa buruk? Fikir macam mana? Inilah kakor mereka utar kami ini kunci batu kirai berbuat ni daya jam ni lama aku ibai. Ia kerana ikut raja kakor lain sekitar jam bari kurai lain sekitar kurai jam. Kurai kakor lain sih jam ni lama aku ibai raja kor. Dengan ni, ribu dalam sedang kiri bisa mana ni? Itu semua kiri, semua zora. Semua sudah bisa mana sudah. Baru ni kandang mereka bisa mana dam, dam zora. Kira itu. Oh, cotian namgai, kurang apa dengar, patah kurang. Aneh boleh Korea masih aneh boleh. Korea masih aneh lah boleh. Minggu kan lah mau ni bah. Dah ini jeng nazar ni lah minggu ketika tangis hanya jas ni lagi. Ketika tangis. Dia ni kira jaga. Ni biasa kau nak. Mana juga bila lasnya curang nunggu. Mana? Kalau minggu umur sekaya. Mana ke mana? Saja kan.
Itu
Hayu lah. Hayu lah lalu bang. दे आबौ जाखोना आबौ जाखोना आदा जाखो ना फंबायफोर जाखो जारा फाग्लासोलै लाबोदोब्रा आंनो गस्ला गांसे आंहा आंनि हाथाय गंनैखौ नागिरनांगौलै हाब जोंला बिराद फैयोब्रा आबौआ फैबाय थानांगौलै आबौ बोर सारस्रिलाङो जेब्लाबो जों खेराइफोरखौ नागारा आबौ बोर सारस्रिला दे आबौ लाबोनि Aku hoyo. Aksing mana होनांगौ आं होबाय जोनोमगिरि बिमाया नोंखौ होनखादोंमोन आङो आक्सिं मानो बै होखांबाय समाथा हायाव फान फरायनानै समाय बिदिनो उल्था उल्था मावबाय दे आबौआ लाखिदो होनदोब्रा सारस्रिला गैयालै आबौ थायो रागाजों जाबाय फोरमायलांदों माखामारि गामिनि खेराइ फुजा फालि होनाया मारै मारै जालांखो होयै होयै होबायमोन जों नर मुनुसु खाल मुनुसु मिथिनो मोना आबौ आरो जोङो खौसे खौसेयै खेराइ सालि उफाय गैया मोनसे उनाव हगारनायनि मारै मारै जालांखो मोनसेलाय हगारनांगौ ना मोजां फोरमायलांनांगोनलै आबौआ फोजोबनाया सोना आबौ लाखिदो नै फोजोबनाया माइ गाजायालै होबादोलाय सफोर gua pure nanya kan deh. Ayo kerba. Untuk piala ya bu.
आबो लोंनायनि सिगां एसे फोरमायलांदो जों फाखनबारि गावदां गामिया होबोबायमोन मारै मारै जालांखो बेफोरखौ मोजां फोरमायलांदो दे आबो Mulus maya super. फोरमायलांदो सारि सारि फारि फारि अराय सम अराय जोंखौबो लेंहरनाय दाबा बावाखैलै आबो जोंहाबो जोबोर गोसो खुसियै आखा आखिफोरखौ सानस्रिगोन अरायगोन जोंबो अनगोन नायगोन खांगोन नोंसिनि गावदारनानै जेब्लाबो सारि सारि फारि फारियै प्रसाद जोङो खबसिम थरथिंनाम थैनि सिदावनाय बानाखौ प्रसाद मुथा मुथा होनानै जेब्ला सोमजायो सोलायनायखौ नोंसोर दाबा दोलै नोगोरै हान्जायै बिमा मासे फिसा जानानै जेब्लायबो गोसो मोनसे हाजो दैजो गोदो गोदो बै समनिफ्रायनो रेबेनो एरथुम नाथुम खनसे बान्दोजों रेबेनो सोलायबोदों नङासै जा एसे गामि गावदाराव गहल नों मासे बै मासे बा थाइसे थाइनै थाम एरना खालामनानै जेब्लायबो बेफोरबायदिनो खर्म हाबाफारिखौ नोंसोरो जेब्लायबो फरायनो दाबा जेब्लायबो गोसो मोनसे जानांगौ सेन्देल फैथा ख्राब जुथा ग आयु गाननाय जोमनायजों उन सिगां आगदा नायफिननानै नोंसोरो गावनि धोरोम आंगो धोरोमखौ गारनानै खेरखाय बेरखाय राजा जेब्लायबो गोहोखौ होनांगोन जेब्लायबो सारि बाथालियाव जेसेबांखि हांख्राया मानो एसेबां गारामा रानथाबलायो नोंसिनि गावदार गामिया जेब्लायबो आगदा आगदिफोरखौ सासे जोबोर दे आबौ खेराइसालि गायसननाया मारै मारै जालांखो बेखौबो एसे अननानै फोरमायलांदो आयौफ्रा गोजानो गोजोनाखै जोंलाय होदों बायदि मोनदोंमोन गायसनदों बायदि मोनदोंमोन आरो गोजौ थिखिनियाव बाथौनि मोनसे सिम्बलिक हैनो सानदोंमोन बेफोराव माबा मोनसे गोरोन्थि जागोन नामा खोनासंलाय
बान्दो फारिखौ खुंखादों जेब्लायबो दिनै बिदि मुनुसमायाव फिसौफोर मासे बांसे रुजुनसे जाय बसे दोंथाम लामाजों आगानखौ जेब्लायबो खस्थ' जेराखौ दिनै मोनगोन मुनुसमायाव फिसौफोर बेखौ मिथिगौ गुबुन हारिफोरनि बायदि जेब्लायबो गाननाय जोमनाय गस्ला गामसा दिनै गाननानै जेब्लायबो समायना रमायना गावनि देहा जिउ सोलेरखौ दिनै देलायनो दासा मुनुसमाया फिसौफोर दैमानि दैखरनि दै होनानै लोंग्रोमजोबनो दासा मुनुसमाया फिसौफोर नोंसिनि लेबें सारि फाथालियाव दिनै बान्दोबा फालिखौ जेरैहाय फावखा होनानै जेरैहाय खेराइ फोरबोखौ प्रसाद मुथा बोलि बिदानखौ सोमजायदों एरैहाय दिनै नाजावजोबदों गनानै होदों जोंबो सारि फाथालियाव जेब्ला खोला हारि मोखां सादों अब्ला दिनै रायलां नैजौ फाथालियाव फाले फाथाल जोंथि दुहु प्रसाद मुथा लोगोसे दिनै रां मुथिखौ नोंसोर सोमजायनो फुनायनि दाबावलै मुनुसमाया आंबो दिनै जिरायलांसैलै फिसौफोर जाबाय दे आब'नो जों सोर साबेसे फैबावगोन एसे फोरमायलांखादो दे दामदो दे